जों बिसि बुरुम बुरुमनो जों नुयै मानो जों दंथ'यै मानो दि जिनि जे ख्रिस्टाननो लमनाय खाबांनि ताहुते बुहुक सं बा जिसुनो हामदनाय रक काइटननो लमनाय रक काइटर होनाय सुरिनाय रक जों हास्थायगो बा जों वालो जों नुवो ओ हामजांमाने बिसिंतै जों बिसि बुरुम बुरुमनो डिसेम्बर ताल सबाय खालाय जों दंथमा मानो जों हामजांमा मानो जों दंथमाने जाथमाने नुगो जों डिसेम्बर सालनि 25 डिसेम्बर बा 25 डिसेम्बराव जों हास्ते नुवो बा वालो नुवो जों सिनि सिरिसिटिनि सिमि जे आगनि सिमि जे सेंजाय फामिनि जिसु गोथां जिसु ख्रिस्ट आजाय फायमानि बा आजाय माने साल होननाय जों पालायो जों खादुं खाजा खालाय जों पालायो अबने रखसागै सारा वालो जों एडभान्स क्रिसमास होनायबो जों नुवो क्रिसमास फेस्टिवल होनायबो जों नुवो अबाहाय खेबो थिक तिननि फ्राइडे बा तिननि शनिबारनि सालो तिनि 7 तारिखनि सालो जे सोब्राय जिसु ख्रिस्टनो हामजानाय रक खातुं खाजा खालायै फुंनि सिमि रेली बा हिमबतक हिमलायै जिनि जिसु ख्रिस्टनो हामजानाय रक ओ कक थाइरंनो फिरमानि आमसाय कामिरागो फिरमानि ताबो जों नुगो गाबांमा जिसु ख्रिस्टनो हामजागे रक बा सिनिया रक बा लबिया रक अराय पराय ओइन तंमानि ओ अराय परायनि बाहायके जिसु ख्रिस्टनो लमनाय रक बा जिसु मतायनो हामजानाय रक हामजानाय बिसिंतै जों नुवो जे गाबांमा सोरंमा मानो ओ सोरंमाने बिसिंतै जोंनि तिब्रासराबो सिसा जागो के सिसा जामाने बिसिंतै जों गाबांमा जिसु ख्रिस्ट हामजानाय रक नि बिसिंतैनो जों नुवो कामखे तंमानि कामखे सामानि अंगिया अबतरनबो नुवो आबनि बागैनो तिननि फ्राइडेनि सालो स्टार्टनि सालो गयफां नारद पारानि सिमि बिलुनिया मताय आमसायो असो कासालमानि जिसुनि कक थारनो पिरनि हनाय फायसबायखा जिनि यां नय माखाना जिनि गाबांमा तिब्रासरक गाबांमा तिब्रासा साला सिख्लारक जिनि जे कानमुं सुमुरंनो लागै जिसु ख्रिस्ट काइटननि कग्रांनो पिरना हनाय फायसबायखा तिनि फुंनि 8 तानि सिमि जेंलायखा बरक पहिला गयफां नारद पारानि सिमि बरक गारि बायरक बायरेले खायै मतायो फायै मोथांमानि गरायो बरक हम धम खालायै जेसिनि सुब्राय जिसुनि ख्रिस्टन गाननो रोगै ताबक लामा सु हायाखैबा लामा हिमलाय तंमाने जों नुवो बे ओ हिममाने बिसिंतै गाबांमा जे र तिब्रासा तंनाय रक हामजांनाय रक गाबांमा लगिरो मानेबो जों नुवो अबाहायके सालावार जों डिसेम्बर 25 तारिखनि सालो जों नुवो जे जिसु ख्रिस्ट गोथां आसायखा होनै जे पालायजांमानि अबनो पालायनि बागै ताबक बोसकाङो तनैयै हम दम खालायै रेली बा क्रिसमास बानि जों गाबांमा नुय मानो अबायकेबो जिनि बिलुनिया मताय आमसायबो जिसु ख्रिस्टनि कग्रांनो फिरनि हनाय फालेखा कायसा बिलिबासनि बुखाक्तै मरा नय माखाना काहाम हहम दम खालायै रेली सलाय तंमानि ओ रेलीनि बिसिंतै लुकरंनो कक थारक फिरो लुकरंनो फोरोङो लुकरं अराय पराय आरनि जाते सिसानंत होनाय फिरमानि जिसुनो हामजागे रक जिसुनो लमना रंगे रक जिसुनो सिनिया रक जाते ओ रेलीनि बिसिंतै जाते सिनि मानता होनाय बर तिनि खातुं खाजा खालायै जा 25 तारिख डिसेम्बरनि क्रिसमास न बोसकां तनैयै हिमलाय माने आं फुलुंनाय गाबांमा जिनि पास्टरक फायजाक जिनि हाकसालनि पास्टरक फायजाक ओ फायमाने बिसिंतै हहम दहम खालायै गानमुं जुमुं सिनि ट्रेडिसनेल लागै क्रिसमास बानिंनो किटिंगै क्रिसमास बानिंनो बोसकां तनैयै रेली कायसा बिलेबासनि बुखाक्तै ओ रेली तिननि 7 तारिख डिसेम्बरनि सालो ताबो बर' रेली अङै दङ सा बिलुनिया
करेला बारी आमसायो ओ करेला बारी आमसाय थांनाय बरक तेबो जिसुनि कौनो फिरनाय जों नरनो तेबो फुलुंनाय जों ओ फुलुंनानै बिसिंतै जिनि जे पास्टर फाइजारक ओ बिलिबासनि बिखाखतै नखरनो तामो करक कासा जों अबरनो खांनाय फारि हामबाय Lalu hambai sini media patchena halai ini ni sini 2024 ni sini advance Christmas bini wai sini Bilonia district ni awai sini bishop phajak sini father phajak sini 13ta sini chas jeng yotai ira kuthum lai jeng onek sini advance Christmas jeng tongthok lainai te jeng tongthok ma sathe sathe sini Jesus Christ jeng khulum lai jeng onek sini nokbrum kaidene kok khaide जों पिरि नाय आबोनो सिनि नाखिंमों आबोनो सिनि नाहारमों आबोनो हामबाय शुभकामना देता हूँ और ये क्रिसमस आनंद का दिन है और खुशी का मौका है। प्रभु यीशु मसीह इस धरती पर आए थे ताकि जाति धर्म रंग निर्विशेष में सबको मुक्ति दिलाए और उसी में हम शामिल होकर के आज ये बिलोनिया में हमारे फादर दाचंद्र के लीडरशिप में ये रैली हो रहा है ताकि ये सबको आनंद और खुशी हम बांट सके। थैंक यू। क्या मैसेज देना चाहते हो क्रिसमस के लिए? ये प्रभु यीशु मसीह इस धरती पर आया था कि सबको बचाने के लिए, पापों से मुक्ति दिलाने के लिए। आज हम ये प्रार्थना करते हैं, ये मैसेज देना चाहते हैं कि प्रभु यीशु मसीह को ग्रहण करें और वो जो खुशी देना चाहता है सब ग्रहण करें। थैंक यू। अभी भी बहुत सारे लोग यीशु के लिए मनाया जाता है, वो लोग को क्या बोलना चाहते हैं? हम प्रार्थना करते हैं कि वो भी प्रभु यीशु मसीह को जानें और स्वराज्य के वारिस बन सकें। थैंक यू।